हेल' लोगोफोर, नोंसोरनि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। स' बे भिडिअनो जादों लोगोफोर, दिनैनि माने भिडिअआ एसे माने रंजाथाव, माने एसे खुसिनि माबा आरोना, खुसिनि खौरां आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, दिनै आं बेखौनो बुंनो सानदों जे बे थाम्बनेलाव नुनाय माने गथ'आ बेसेबां खुसि ना लोगोफोर, नोंथांमोनाबो नुदों एसेबाबो, माने बेसेबां खुसि जादों बियो। माने नोंथांमोना भिडिअखौ नायनोबा नायनो हागोन, आं माने डिसक्रिपसनाव होनो हागोन। थ' लोगोफोर, नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आरो। थ' लोगोफोर, बेयो बेसेबां खुसि नुदोंना नोंसोरो, माने सरखारनिफ्राय मोनसे माने मोनसे जिरायग्रा, जिरायना नारग्रा हुइल चेयार मोनदों। थ' बेसेबां खुसि बिथाङा, बिथां गथ'आ आरोना। बे गथ'आ ओरैबायदि खुसि जादों लोगोफोर, माने जिबनाव बिदि गाखोफेरनो मोनाखैमोन। स' आं इउपिपिएलनि माने इउपिपिएलनि मादाव आं माने एसे मोजां मोनदों आरोना इउपिपिएलखौ, इउपिपिएल पार्टिखौ आं मोजां मोनदों। बिथांमोना दा समाव एसे माने जोंनि मानसिफोरखौ माने बर'जों बर' हेफाजाब होलायगासिनो आरोना, माने बर'फोरखौ हेफाजाब होगासिनो। इउपिपिएला बांसिनाव बांसिन हेफाजाब होगासिनो। थ' आंबो मोजां मोनदों लोगोफोर। थ' नोंथांमोना माबोरै मोनदों आं बेखौ मिथिया लोगोफोर, आं मोजां मोनदों आरोना। थ' नोंथांमोनाबो बाख्नायनांगोन आरोना लोगोफोर। आरो बेल' नङा, बिदिनो बायदि बायदि बुस्थुफोर माने गरिब मानसिफोरनो होदों आरो बहुद होदों आरोना। आरो माबा माबि बेफोरबायदिनो कन्ट्रेक्टनो मा होनो, बेफोरबायदि लामा सामा, हस्पिटाल बायदिसिनाबो बानायदों होननाय खोनादों आङो। ओमफ्राय आं मोजां मोनदों आरोना बेफोरबायदि बानायनायखौ लोगोफोर। जोंनि इउपिपिएल सरकाराबो माने बिटिआर सरकारा माने मोजां जालांगासिनो दं होननानै आं सानो आरोना। आरो लाइफ माने फिउचाराव माने मोजांसिन जाबावगोन आं सानो आरोना लोगोफोर। दा लोगोफोर, नोंथांमोना मा सानदों लोगोफोर? नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर, बबे जायगायाव मा मोनदों, मा मोनाखै, बबे जायगायाव मा खालामदों, मा खालामाखै, बबेबा जायगायाव मा मोनाखै, कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। बिदिनो आरोना, बिसोरबो माने खनसेयैनो माने गासैखौबो मावजोबनो हाया आरोना। माने बिथांमोना आस्थेयै मावलांगासिनो दङ, माने जोंनि बिटिआरखौ माने डेभेलप खालामलांगासिनो दं आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोना बुजिनांगोन, माने रायजो राजा गामिनि नोंसोरबो बुजिनांगोन आरोना लोगोफोर, रायजो राजाफ्राबो बुजिनांगोन। नंगौना नङा लोगोफोर? माने बेफोरबायदि बुस्थुआ माने हथारै जाया, हथारै जाया होननानै माने जोङो बुजिखागौ। माने बेफोरबायदिनो बिपिएफ पार्टिया बेफोरबायदिनो जावलायबाय थायो बिपिएफजों इउपिपिएलजों। थ' बिदि जानो नाङा माब्लाबाबो लोगोफोर। माने बिदि जायोबाना जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिया मिनिगोन आरोना। जोंनि बर'आ गावजों गाव हेफाजाबसो खालामलायनांगौ आरोना। माने सासेया सासेखौ माने जावोबा, गाज्रि बुङोबा सासेया गंनानै थानांगौ आरोना, माने उल्थायै बुंफिननाङा। बिदिनो आरोना। थ' गावजों गावनो एना एनि जालायनो नाङा आरोना। सासेया माने दाय होबायबा सासेया गंनानै लानांगौ आरोना बेफोरबायदि। थ' लोगोफोर, आं बेखौनो बुंनो सानदों दिनैनि भिडिअ जे जोंनि इउपिपिएल सरकारा माने डेभेलप खालामलांगासिनो दं आरोना बिटिआरखौ। थ' आं मोजां मोनदों लोगोफोर, माने बेबायदिनो फिउचारावबो डेभेलप खालामलांबाय थाथों आरो डेभेलप जालांबाय थाथों। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर। आं बेखौनो माने नोंसोरनो एडभाइस हरनो होननानै सानदोंमोन। थ' दायो एडभाइस हरबाय लोगोफोर। थ' नोंथांमोना भिडिअखौ मारै मोनदों? स' मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। आरो आंनि माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर। थ' thank you so माच लोगोफोर, आंनि भिडिअखौ सानफ्रामबो नायनायनि थाखाय। बाय बाय लोगोफोर।